दिनैनि 52थि थान्दै जखनथाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे हारिमु सोलाय सोल' हाबाफारियाव नुजाफैनो हानाय मानगोनां गासै रायजो नोंथांमोन, एसे सिगाङावसो बे हाबाफारिखौनो बेखेवनानै होलांनाय जोंनि आसाम एसेम्ब्लिनि मानगोनां बिबुंथिगिरि बिथां बिश्वजित दैमारि सार, दिनै बर' फरायसा आफादनिनो मानगोनां आफादगिरि नेहाथारि, लोगोसेनो बे जथुम्मायावनो जर'खा आलासि महरै लिंहरजानाय BKWCनि मानगोनां लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा, आंजोंनो फैफानो हानाय बिथां फैला जे बरगयारी, लोगोसेनो बे जथुम्मायाव नुजाफैनो हानाय गासै रायजो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय, मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाहैबाय। फैनानै जोबोद मोजां मोनदों, नाथाय एसेबां रायजोफोरनि गेजेराव आंखौ हाबा जाबाय होननायाव जि लाजिबाय। ओइ केन्देला ओरै फैनाय, केन्देला ओरै फैनाय। आंथ' बया लाजिदो दा, आंथ' हाबा जायाखै, आं गथायैनो दङ। फैलायासो हाबा जाबाय, जेराव थाङो हाबा जाबाय। बियो मोखाङा आंनि लादोंना फैलानि लादों? बबे एंगोलखै नायबाथाय आं बायदि नुयो, फैलासो नुयो माथो। आंहा एसे सन्देह दं। आं बायदि नुदोंना रायजोफोर? आंनिथ' जेबो महर गैथारा, फैलानि नांदेरनायसो। हाथ थां फाग्ला, आं फिसा नङा नोङो, फुरा फैलानि नांदेरनाय। जियानो जा रायजो नोंथांमोन, फैनानै जोबोद मोजां मोनदों, नाथाय जोबोद दुखु मोनदों। ओरैजाय नोंथांमोननि आगदाखै जिरायनाय माथो गासिबो आइजो गोजा, हौवाफोरा माथो गैथारा, माव थांजोबदों हौवाफोरा? जाहोनो हागौ बेफोरबायदि मेल मिथिङाव हिनजावफोरा ज्राव ज्राव जानायनि जाहोनबो थानो हागौ। मानो होनबाथाय आथिखालाव गासिबो सुबिदाफोरखौनो हिनजावफोरनो होजोब्बाय। न'बाबो हिनजावफोरनि, स्कुटिबाबो हिनजावफोरनि, अरुनदयबाबो हिनजावफोरनि, मा दंबावोमोनलाय आरो मा दंबावोमोन? मा दंबावोमोन? जायखिजाया गासिबो हिनजावफोरनि। दाख्लै बावै बागुरुम्बा मोसाबाय, बेयावबो मालाय 10,000 हिनजावफोर, हौवाफ्रा मात्र 1,000 जनल'। दा 10,000 जना मालाय 25,000 मोनगोन, हौवाफ्रा 1,000 जनल'। दाना गासिबो जेथिंबो सुबिदायानो हिनजावफोरनि। दा हौवाफोरा न'आव नेनानै था। जारलासो जाबाय। दा बेयावनो आथिखालाव गोबां जायगायाव माबा माबिबो जालांदों। माने अरुनदयनि न' मोननायनि माबा आधार कार्ड, भटार कार्ड हैनायावनो साफा हौवाफोर लोगो मोनना, खखाबाव दारि गोनां, गावनि हौवाफोरखौ बावलांबाय। दा बेयाव थानाय आइजोफोरा साबैसेया गावबा गावनि हौवानि गाननाय जोमनायखौ सुना होयो दिनै आखाइ थिखांनाय? सासे, सानै, साथाम, साब्रै। साब्रैसोल' सुना होयो, गोबाङानो सुना होआ। जायफोर हिनजावफोरा गावनि हौवानि गाननाय जोमनायखौ सुनानै होआ, बेहा एसे थान्दा दंबावो बेलेग। सोरबा खखाबाव दारि गोनां हौवा लोगो मोनगोन नामा, थाखा फैसा गोनां लोगो मोनगोन नामा, बेखौ ताल लाबाय थायो। बेनिफ्राय बेयाव सोरबा हौवाफोर दं नामा? गावनि हिनजावा गावनि हौवाखौ बुंबाय थायो, नै आमखाय बिफा, मालाय आमखाय कलकातायाव खामानि मावनो थांबाय, मुम्बाइआव खामानि मावनो थांबाय, नोंहाबो थांदो। जुदि बिदि गोदै बुंबाय दंब्ला बिहाबो बेलेग थान्दा दं। बिदि दं नामा? गैया। दा जियानो जा रायजो नोंथांमोन, बेखायनो आथिखालाव हिनजावफोरा बेफोरबायदि मेल मिथिङाव फैयो।
मानो होनबा इसा जेराव थाङो बेयावनो लाब जायो नालाय हौवाफोरा लाबा एसे खम जाबाय दा जियानो जाथों मोजां खोन्था फैलाय आंखौ गोबां बाथ्रा बुंलांबाय दानि गावनियासो बंस'आनो मोजां नङा बिफायाबो सिखावसोमोन गोदो सिखाव खावनानै बुजानानैसो थैदों माने माबायदि थैदों आं बुंनि सानफ्रोमबो सिखाव खावनायानो खामानि सानसेखालि बिराद गिदिर अमा मासे बिजामादैनो जाहोनो होननानै अमा फिसिनानै दोनदों बिहावनो जाहोनो होननानै बिजामादैया बिहावनो जाहोनो होननानै फैलाय बिफाखौनो लब जाबाय थायो माबोरै खावनो हागोनलाय बिखौलाय ओरैजाय दाना सानसेखालि खावनो थांबाय खावबायबो मोनायाव फैलाय बिफाथ' सादा जानायनि अयभास दं अमाखौ लांनानै मा खालामबाय ससेयाव सादा जानो होननानै अमाखौ जानजियाव खानानै लाबाय ओरै नाबाय नानानै ताब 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 बुनायावथ' अमाया बाददाव गारबायलै फैला बिफाखौ जेरैबायदि बुद्रुलांनायावनो औवा मुरायाव गोरनाया नांथेरा ब्लद अया सिखावसोमोन बे बिफानि आखलखौनो लादो गावबो बारा मोजां नङा थिग नङा बारा दा जियानो जा रायजो नोंथांमोन दिनैनि हाबाफारिया जाहैबाय हारिमुजों सोमोन्दो थानाय दिनै एबसुआ जोनोम जानायनिफ्रायनो बर'नि हारिमु बर'नि सोलोंथाइ लोगोसेनो गावसोरनि गौथुमनि थांनाय थैनाय बेफोरनि सायाव गोबां खामानि मावबोबाय बोसोन होबोबाय दिनैनि हाबाफारियाबो जोंनि बर' हारिमुनि सोमोन्दों लोब्बा थानाय मोनसे जोबोद मोजां हाबाफारि दिनै दहायनो सिगाङाव बुंखांलांबाय हारिमुनि गेजेरजोंनो जोंनि सिनायथिया बुहुमाव सिनायथि मोनबाय दाख्लैबावै जों बागुरुम्बा मोसाहैबाय बेवहाय आं गावनो 10 दिन दंहैयो गोबां खस्थ' खालामबोबाय खस्थ' खालामनायनि फिथाइखौबो मोनबाय जोबोद मोजां बाथ्रा दा जियानो जा बेवहाय थानाय रायजो नोंथांमोना बर'नि बयनिख्रुइबो साबसिन एक्टरखौ सोरखौ मोनो बर'फोरनि गेजेराव साबसिन एक्टरखौ लिंसार ना सोरखौ दाना लिंसारा मोनसे फिल्म बानायनायाव बेसेबां थाखा लायो लिंसारा फैगौ बोसोराव एबार मोनसे फिल्म जागोन आरो फैगौ बोसोराव मोनसे फिल्म मोननै सुक्ति खालामदो मोनसेयाव 5 लाख मोनसेयाव फैगौनिया 10 लाख सासे प्राइमारिनि मास्टारा बोसोरसेयाव बेसेबां मोनो खोब बारा मोनो 3 लाख 5 लाख गोदानाव दाना मोनसे फिल्म बानायनायाव जुदि 5 लाख मोनोबा 10 लाख मोनोबा मोननै मोनथाम फिल्म बानायनायाव बेसेबां थाखा मोनगोन नोंथांमोना मिथिगौ बर'नि बयनिख्रुइबो साबसिन डाइरेक्टर फिल्म लिरग्रा पंकज लाहारी मोनसे फिल्म लिरनायाव बेसेबां थाखा लायो 8 लाख 10 लाख लायो मोनसे फिल्माव मोननै मोनथाम फिल्म लिरबा बेसेबां मोनगोन बिथाङा गावनो हाइ स्कुलनि सासे फोरोंगिरि हाइ स्कुलावबो गोबां दरमा मोनखायो 15 लाख 14 लाख बोसोराव दाना जुदि बिदि मोनोब्ला मोननै मोनथाम फिल्म लिरबा बेसेबां मोनगोन बिथाङा मोननै फिल्म सुक्ति जाबाय मोनसेयाव 5 लाख मोनसेयाव 10 लाख होमबा जों फिल्मजों माना जानो हाया दिनै फैलाया बेवहाय फैदो फैलाया बेसेबां थाखा लांगोन फैलाया बेसेबां लांगोन इनिफ्राय 50,000 लांगोन 50,000 दसेल' लेक्सार होनायाव आंखौ फंनैसो रायफ्लाबाय फंनैसो रायफ्लानायावनो 10,000 लांसै मा 50,000 लांसै आं बेसेबां लांगोन फैलाखौ फंनैसो रायफ्लायबाय 1 लाख लांसै आङो मा लस दं दा जियानो जा जोंनि आखल आखुफ्रा मोजां जानांगोन गोबां बाथ्रा बुंबाय गोबां हाबाफारि दंबावो दा जोंजोंनो फैफानो हानाय मेथाइ खनगिरि बिथां मेकमिलन गयारी आरो